हेल' लोगोफोर साफ्रोमखौबो नेचार पाब्लिकेशन इउटुब चेनेलाव बरायग्रोबाय। दा बे समाव नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों जोबोर गोजोनथाव खौरां आरो बेयो बर' हारिनि जोबोद मोनसे गेदेरथार रंजानायनि सान आरो बेखौ मानो बुंनाय जादों बेखौ नोंथांमोननो सानै बर' गेदेमा बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो लागोन आरो बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजोंनो नोंथांमोना हमनो हानाय जागोन जोङो एबा जोंनि थाखाय माया रंजाथाव जानानै फैदों। फैदो फारि फारि नायलांदिनि गिबियाव नुगोन नोंथांमोना बिश्वजित दैमारी बिथां राज्य सभानि एमपि दा बिथांनि बिबुंथिखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। दा बिथांनि फेसबुक पेजाव जेरैजाय गावसोर आपल'ड खालामना होदों बिथांमोननिखौनो आङो डाइरेक्ट नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै लाबोनानै होफैदों। बाहाय फरायथिनानै होलांनो लानाय जादों, नोंथांमोना नायबानो जाबाय। दिनैनि साना बर'नि थाखाय गोसोखांजाथावसिन सान जानानै थासिगोन होनदों आरो मानो बुंदों बर' हारिनि थाखाय दिनैनि साना बयनिख्रुइबो गोसोखांजाथावसिन सान जानानै थासिगोन। बुहुमनि बिखायाव बर' रावा गोजामथार रावनि गेजेराव मोनसे रावब्लाबो गावनि रायजोआव सरकारि राव हिसाबै गनायथि मोनाखैमोन। अदेबानि बियो 2004 मायथाइयावनो भारतनि हादरारि राव हिसाबै संबिजिरनि 8थि फारियाव थिसनजादोंमोन। दिनै बे रावखौ आसामनि मावख'आरि राव हिसाबै आसाम सोरखारनि केबिनेटआ पास खालामनानै गनायथि होनो आखायाव लाबाय। दिनै बेलासिनि 4 रिंगायाव बेखौ पास खालामगोन। बिनि लोगो लोगोनो बर' रावा बेसेबांबा बोसोर बर'फोरा दाबि दैखांबोनाय थानायनि उनाव आसाम सोरखारि राव हिसाबै बाहायजासिगोन। बेयो जों बयबो बर' हारिनि थाखाय रंजानायनि बाथ्रा। नैथियाव दिनै केबिनेटआव दाखालि थाबथानानै थानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ पास जासिगोन। बिनि लोगो लोगोनो मोनसे अर्डिनेन्सनि गेजेरजों बेखौ आसाम सोरखारा बड'लेण्डनि बायजोआव थानाय गासै बर' थानाय गामिफोरखौ लानानै बे काउन्सिलखौ गायसनसिगोन। बेनि गेजेरजों सानजा भारतआव मोनसे समाव किराति आरो कसारि हिसाबै मिथिजाबोनाय बे हारिया गावनि गोमानानै थानाय रायजोखौ मोनफिननाय बायदि जासिगोन। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि उनाव बेबादि आरो माबा मोनसे खुंथाय गोहो मोननांगौनि किरात कसारि एबा बर' हारिया आरोबाव गैलिया। दिनैहाय बे फोलेरनिनो डिमासाफोरा डिमा हासाव सनवालफोरा सनवाल कसारि अट'नमास काउन्सिल, देउरिफोरा देउरि अट'नमास काउन्सिल, बिदिनो टिवा, टेङाल, राभा, मरान आरो गुबुन गुबुन कसारिफोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ दाजाबाय। ओंखायनो दिनैनि बे साना बर' हारिनि देरहासार सान। आं सानो दिनैनि बे सानाव साफ्रोमबो बर'आनो जायखि जेरावखि थाया, जेखि राजखान्थि हान्जायाव थाया, जेखि आफादाव थाया, गासैबो दिनैनि बिलिफाङाव रंजानो मोसानो हायो। जायखौ नागिरनानै जोङो सोमावसारबोबाय, दुखु जारला सहायबोबाय, बेखौ दिनै सोरखारा होनायाव रंजानायजों नाजावनो रोङाब्ला जोंनि राव हारि आरो हादोरखौ मोजां मोननायालाय बोरै जानो। बेखायनो आंनि खावलायनाय गावनाव जा दं खुसिजों दिनै बेखौनो लोङै जायै रंजानो नांगौ। गोरबोआव माबाफोर दुखु दंब्लाबो बेखौ दोनथ'नानै मिनि रंजानो हानांगौ। जै बर' हारिनि जै। दा बेयाव नोंथांमोनहा मा बुंनो नागिरदों नुखाबाय जानो हागौ जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ जासिगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय बेखिनियावनो नोंथांमोनहा नुनो मोनगोन सासे गेदेमा बिथांनि, बे जाबाय लरेन्स इस्लारि बिथांनि। आरो बेखौ गोदानै बुंनो गोनां गैया, नोंथांमोना सिनायखायो। दा बिथाङा दानिया मा बुंखो नायदोलाय, बिथाङा दासो होथारदोंलाय पस्ट, नोंथांमोना नुनो मोनगोन जे दिनै आसामनि केबिनेटआ बिटिआर गोरोबथानि दफा 5(1)याव थानाय बायदि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानानै होबाय। दहायना होगोन होनदोंमोन, दानिया होबाय जाफैबाय। नोंथांमोना नुनो मोनदों माने दाजामारबाय। गेदेमा बिथां बिश्वजित दैमारीया बुंनाय बादियै 4 बाजियाव बेयो दाजामारबाय। आरो दफा नं 6.2 थानाय बादियै बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव हिसाबै गनायथि होबाय। दा बे गनायथि होबाय, बेखौ लानानै जोंनि बर' हारिया आरो आगानसे दावगानो हाबावबाय। बेनिखायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोसो गोरबोजों खुलुमहरो। बिटिआर गोरोबथानि गासै सागानगिरि, बारग' एनडिएफबि, बर' थुनलाइ आफाद, एबसुनि दैदेनगिरि मावथि आरो लोगो आरो बर' हारिनि थांना थानायनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय साफ्रोम बर' फिसाफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। थांनाय गोलाव समाव बर' हारिनि रैखाथि आरो थांना थानायनि थाखाय सोमावसारनानै जिउ गोमानाय, बेंगुरा बेंगुरि जाबोनाय साफ्रोम बर' फिसाफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। दिनैनि दिनाव जोंनि हारिया मोनसे गुवार लामायाव सौफैनो हाबाय। बेनिखायनो जों खौसे बर' माहारि दानायाव बाहागो लानांगोन, अब्लासो हारिया गेरेमसा महर मोनगोन। फैबाय थानाय समावबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा मावफुंजानायजों लोगोसे बुहुमाव थानाय गासै बर'फोरनि थाखाय मोनसे रंजाथाव सान जानानै फैथों, बेखौनो आं आफा अबंलावरिनिसिम आर'ज गाबबाय। फै जों बयबो हारिखौ खौसेयै फोथांना लाखिनि। दा बे बाथ्राखौ नोंथांमोनहा नुनो मोनबाय जे दहायनि रंजानायनि साना बा रंजानायनि खुसिया मामोन। नोंथांमोना नुनो मोनबाय जे बर'फोरनि
बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाजाबाय आरो बर' रावखौ आसाम सरकारा लोगो सरकारि राव महरै गनायथि होबाय। दा बे मोननै बाथ्राया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव, जायखौ जोङो बेसेबांबा बोसोर जारिमिननिफ्राय जागायजेननानै दिनैसिम बेसेबांबा गोलाव लामा हान्थिनानैसो जों बेखौ मोननो हानाय जादों। दा बेखौ नोंथांमोननि थाखाय आंबो फिन खेबसेबाव कंग्रेचुलेसन बावहरबाय गासै बर' फिसाफोर हिसाबै। खेबसेनो जै बर' हारिनि जै। एसेनोसै, गोजोन्थों।